Hello guys, दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि इउटुबारनि मारि चेनेल बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो सोरबाफोर चेनेल गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै आरोना नोंथांमोना बिदिबा आंजों फैफादो आरोना बुंनायफ्रानो स्पिड बुंबाथाय जादनो नागिरा आरोना गाइस नांथालायलाङो। नै आंहा दिनैनिफ्राय मा होनो गाइखेर मोनजासिगोन आरोना सेकेन्ड टाइम जाबाय आरोना गाइखेर सेरनाया नैबेयाव आं फुवासे फुदुंदों आरोना ओमफ्राय नैबेयाव आधा केजि दं आरोना नैबेयाव गोथां आधा केजि दं आरोना मा खालामनाय जायो बेखौ दा उनाव मिथिसिगोन आरोना ओमफ्राय बेखौ आं ओंखामजों जानोसै आरोना गाइसमोन फुदुंखांबाय आं गाइसमोन गोदौफावजोब्बाय नै सेकेन्ड टाइम जाबाय आरोना गाइखेर सेरनाया मैया मंगलबार नालाय मैयाजों सप्तानै फुरा जाबाय आरोना सप्तानैजोंसो सेरनाय जादों आरोना गाइसमोन सोलाबाखै आरोना बै माबा खालि ओमफ्राय बिदिनो फार्स्ट सेरनायखौ माबा बावग्रोयो आरोना आङो फुजा माबा होनाय मन्दिराव आरोना मन्दिराव मैया बावग्रोबाय ओमफ्राय बावनानैसो ओमफ्रायो दिनैनिफ्राय माबालांसिगोन आरोना फाननाय जायोबा फाननोसै जानाय जायोबा जानोसै आरोना न'आव मालाबा जानो बाबा फाननोसै ओमफ्राय जानो लुगैबा लोंनोसै आरोना गाइसमोन दिनैनिफ्राय सुरु मोनजाबाय थासिगोन आरोना मास मोनथाम मोनब्रैसो मोनजासिगोन आरोना गाइखेर न'आवनो ओमफ्राय मोनथाम मोनब्रैसो बिदि मोनजागोन आरोना ओमफ्राय लोंनो बाबा फाननोसै आरोना ओमफ्राय बुरजा ओंखारबा ओमफ्राय बिदिनो खावसे लोंनोसै खावसे फाननोसै आरो ओमफ्राय बेखौ मा जायो आधा केजि दंबावो आरोना 3 फुवा बारा ओंखारदों आरोना गाइखेरा ओमफ्राय गांसो गोथां मोनजायोबा बिदिनो सेरसे बा 5 फुवा 1.5 लिटार बिदि ओंखारो आरोना फार्स्ट फिसा जाजेननायाव 2 लिटार गाहाम ओंखारनायमोन आरोना 2 लिटार बिदिनो 2.5 लिटार बिदिनो माबा ओंखारनायमोन आरो माबा 2.5 लिटारसो होनलायलांबाय माबा 1.5 लिटार ओमफ्राय बिदिनो 2 लिटारसिम ओंखारनायमोन आरो ओमफ्राय बिदिनो 5 फुवा ओमफ्राय बिदिनो 6 फुवा 7 फुवा बिदि ओंखारोमोन आरो फार्स्ट जाजेननायाव ओमफ्राय उनाव बिदिनो एसे खमायबाय आरोना बुरिबायबो नालाय फाथालबा जाबाय आरोना गाइसमोन ओमफ्राय बोसोरसे गेप्स थाबावदों आरोना बे मोसौ बिमाया आरोना जायाखै आरोना बोसोरसे गेप्स थादों 2020 सननिफ्राय जानाय आरोना बोसोरावनो जायो नालाय ओमफ्राय 2021आव गेप्स थादों आरोना ओमफ्राय बिदिनो माबा बिनायाव थाब होनो रोङासै मोनासैबो नालाय ओमफ्राय गेप्स थाबाय आरोना बोसोरसे ओमफ्राय बिदिनो 22आव जाबाय 21आव गेप्स थाबाय 22आव जाबाय 23 जाबाय 24 जाबाय ओमफ्राय दायो 25आव जाबाय आरोना ओमफ्राय आरो नैबेयो माबासोआव दैज्लांफ्रावनो जाहैफिननो हागौ आरोना दैज्लाङाव जाहैबा ओमफ्राय आरो मेसेङाव बिदिनो मोनफिननाय जागोन आरोना गाइसमोन बोसोरावनो होयो आरोना ओमफ्राय बे बोसोरसे गेप्स थायाबाथ' 6 बथलफ्रानो जागौमोन आरोना बुरैथारबाय आरोना ओमफ्राय गाइसमोन ओमफ्राय जानाय मानि दामब्रा गोजा हौवा गोजा आरोना गाइसमोन ओमफ्राय दामब्रि मासेल' जानायमोन आरो ओमफ्राय बेबो मा बुङो आरोना लांबाय आरोना सिखावा गाइसमोन ओमफ्राय दा आं दामब्रि जाजानो लुगैदोंमोन आरोना ओमफ्राय बिमाखौ दामब्रि जायोबा फिसाखौ दोननानै बिमाखौ फानसै बिदि साननायमोन आरो आङो बुरैथारबाय नालाय बिमायाबो आंना हिनजाव आरोना गाइसमोन गोदान लानो सानदोंमोन आरो आं हिनजावखौ गाइसमोन रायलायबाय थाला आरोना ओंखाम जानो लागांसै बिराद उखैबाय आरो 9ता बारगुलायबाय गाइसमोन ओमफ्राय ओंखामखौ बाबाया संबाय आरोना ओमफ्राय आइया मैगं लांदों आरोना ओमफ्राय दा थाब मोनफैगोन ना मोनफैया थाब मोनफैया बायदिबा आंसो संनांसिगोन बायदि मोनदां खुमब्रा दं आरोना खुमब्रा मैगं संनो थिनदों आरोना ओमफ्राय दाख्लैनि नाया आं सिगां भिडिअ खोन्थादोंमोन ना दाख्लै ना बरख' गिदिर मोनदों होननानै ओमफ्राय बे दाबो दं आरोना जायाखै मैया मंगलबार जाहैबाय दाख्लैबो समबार जाहैबाय जानाय जायाखै आरोना ओमफ्राय थैनायखौबो फोरानासो दोनजोबदों आरोना गाइसमोन ओमफ्राय गोथां 3 ना 4 दं आरोना ओमफ्राय बेखौ दिनै जानोसै आरोना दिनै बुधबार नालाय जानोसै आरोना गाइसमोन माजों जानाय जायो नोंथांमोन दा खिथागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दाख्लैनि नाया जोंना दाबो दं दिनै जानोसै आरोना बरख'आ गाइसमोन दिनै जानोसै आरोना नै गनजों एक्ल' जानाया नै गाइसमोन बे मानैयानो थोगोन आरोना नै गनजों एक्ल' जानाया गारायफोरजों मेगन थाइसेल' बेनो थांनानै दं आरोना गाइसमोन जि लेलाय माबा मा खालिनि बे समबारनिमोन आरोना
समबार हर मंगलबार हर हरनै लिलाय लिलाय थाबाय सावसो होसिगोन बे दंबावो साला हमजाथारालै सैथानथार नैबे मासेखौ हमबावनांगौ नैबेखौ ओमफ्राय दोनबावनोसै आरोना गायसिम ओमफ्राय गिदिर नालाय बेनो थोसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं सायनानै लाग्रोनोसै आरोना सायनानै लाग्रोनोसै है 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 खारदों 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 बरखमानै नास्राय निस्ला मानै आरोना सायना लाग्रोनोसै आं नै लोगोफोर ओमफ्राय आं नाखौ आराम सायनानै सुना लाखांबाय आरोना गायसिमोन ओमफ्राय नाखौ फिसा फिसा माखासे ओमफ्राय गिदिर माथाम माबाबाय आरोना ओमफ्रायो गोबावजों खनसेल' जानाय जायो नालाय बेनिखायनो गोगोम जाखानोसै आरो गाबोन आरो बिस्थिबार जालायगोन होननानै ओमफ्रायनो गोगोमनो माबा सायखाबाय आं गायसिम ओमफ्राय मासेल' दोनबाय आरोना र' बेनो नै बे मासेल' दोनबाय आरोना माबा आदा फुवा जागोन आरोना बियो बरख' बे मासेल' दा मोनाव बाथोन जानाय जायो ना मायो ना भाजा जानाय जायो दोनबाय आरोना नै ओमफ्राय बे नाखौ माजों जागोन होनबा नै बेखौबो हाना दोनखाबाय आरो आङो मुदुफुल आलु ओमफ्राय जेबो गैला आरोना बेखौ एवखांना लाग्रोनोसै ओमफ्राय बेखौ एवखांना लाखांबा ओमफ्राय बेखौ रुइहांबाथाय ओमफ्राय होनानै बे मोनसेयानो जासिगोन आरोना जोंना मुदुफुल आलु ना होननाय जाबाय आरोना जोंना मैगङा गायसिमोन ओमफ्राय आं दायो अर जरायनोसै आरोना नै जोंना बनजोंसो सङो नालाय गायसिमोन ओमफ्राय दा सामब्राम बानलु देना लाग्रोनोसै आरोना मस्ला मस्लि नैबेयावबो मस्ला दंखायोदां ओमफ्राय नै बानलुआबो गैया बेखौनो देना लाग्रोनोसै आं गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आइया दाबो मोनफैयाखै आरोना 12था जाथारसिगोन आरोना गायसिमोन साराय 12थाफ्रावसो मोनजासिगोन आं गायसिमोन ओंखामखौनो मोसौबो नायनांसिगौमोन नै दाबो मोनफैयाखै मैगङानो नाङाखैदां मैगङानो नांनो नागिरला आरोना बेसर मैगं लांदोंमोन न'नि बेसर गोजा आरोना ओमफ्राय खुमब्रा फिथाइ ना मा लांफादोंदां आरो थाइसेना थाइनै न'नि ओमफ्राय आं दा फाटाफाटि मावना लाग्रोनोसै आरोना बांद्रायबो भिडिअ खालामबाय थाबा दानो मोनजानाया खैथाबायावसो मोनजानाय जागोन मावग्रोना लाग्रोनोसै आरो गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आं दा नै सारायाव थाव हरबाय आरोना दसेनो दुंबायबो आंना साराया ओमफ्राय आं बेयाव नाखौ एवथ्रमना लाग्रोगोन आरोना गायसिमोन सामब्राम होथ'वा ओमफ्राय बेयाव बानलु गोसा देना लाखांबाय आरोना ओमफ्राय नैबेखौ नै आंना र' माबा संख्रि हालदै एसे हरना लानोसै आङो नैयाव थावआवनो होखाबाय आं संख्रिजों माबाजों हालदैजों ओमफ्राय आं बेयाव रं फुनासै आरोना हालदैखौ फुनबाय थायासै ओमफ्राय बेखौ हरनोसै आं गायसिम हरबाय आरोना गायसिम बेखौ एवथुना लानोसै आरोना नै आंना फुननाय बायदि जाखाबाय आरोना थावआव होखानायखाय गायसिम बेयो नाखौल' एवथुना लाग्रोगोन आरो आं बेयाव जेबो हरथ'वा आरोना गायसिम सामब्रामबो सेरथ'वाखै आरोना अराबो नै औवा बनबाथाय जि गोम गोम जोंखायो लोगोफोर ओमफ्राय आं नाखौ जि आराम एवथुमना लाबाय आरोना ओमफ्राय नै बेयाव दायो आङो सामब्राम बिलाइ सेरहरबाय आरोना बे ना एवथुमनाय सारायावनो आरोना अराबो जोंनायनि जुद गैया गोमोरनायनि जुद गैया होननायसो जोंबाथाय जोंबाय होख्लायखायो गोमोरबाथाय गोमोरसिजोबखायो आरोना गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आङो बेयाव मैगंखौ होसनबाय आरोना मुदुफुल आलुखौ अरा माबायदि संखायो गोजोननायनि जुद गैखाया बिदि जायो नालाय ओमफ्राय नैबेयाव आङो संख्रि हालदै होबावबाय आरोना
ओमफ्राय बेखौ एसे रबहोनोसै आरोना ओमफ्राय बे बानलु देनायखौ दाहाय दैजों माबाना होनोसै गाइसमोन ओमफ्राय आं दै होबाय आरोना नै खोबहाबना दोननोसै आरोना साराया आंना खायलें जादोंलै साराय बहायनाया खोबहाबना होनोसै मोनबाय थाथोंसै आरोना मोनबाय थादो बनजों संनाय गाइसमोन बनजों संनायानो आलादा जाखायो आरोना गाइसमोन लोगोफोर ओमफ्राय नै आं संनाय मैगङा इदि अबस्थाया बिदि जाबाय आरोना ओमफ्राय जा गोबाव लाखाबाय आरोना माबा थाबखौनो रुइबोथाराखै मुदुफुला इसांमोन दैयानो नै इसांमोन सेस रानजोबदों आरोना नै ओमफ्राय दैसो एसे होफिनलायबाय आं गाइसमोन रानायसो मोननाय मिथिया ओमफ्राय दैसो होदेरलायबावबाय आं गाइसमोन मोनबाय आरो नै इसिग्राब माबा जायासै इसांमोन नै बिसांमोन आरोना दैयानो सेस रानथाबजोबदों ओमफ्राय होफिननायसो आरोना नैबे दैया ओमफ्राय आङो नाखौ होसनसै आरो रुइबाय आरोना नै नाखौ होसनसै रद'नो दुन्दियाबो होखाबाय आं आरोना गाइसमोन दहाय बे मस्लाखौ होनो बावदों मस्लाखौनो होनो बावदों मस्ला गुन्दै दं आरोना ओमफ्राय गथाखौ देयासै गुन्दै थाखानायखाय गुन्दै दंखायो आरोना बेखौनो होनोसै बेबो एसेल'सै गोथाव जानोसै आरोना थावदों मुदुफुलालाय गोदैसो जाखायो आरोना गाइसमोन गोदै मोनजादों साखिदोंमोन खोबना होबावबाय दसे माबानानै खांसै आरोना नाखौथ' आराम एवथ्रमखानायसै नालाय आङो गाइसमोन लोगोफोर ओमफ्राय ओंखाम उखैनाया हामथारला आरो आंनि मा जागोन मा थागोन मुदुफुल फिथाइ थाइसे माबा जाबाय आरोना 12:50 जाबाय 1 घन्टायानो लाफ्रामसिगोन आरोना गाइसमोन आंना ओंख्रि संनाया फाइनालि नै लोगोफोर आंनि मोदोफुल आलु ना ओंख्रिया नै मोनबाय आरोना नै आं संनाय ओंख्रिया लाथाब बानायबाय आं गाइसमोन लोगोफोर ओमफ्राय आइयाबो मोनफैबाय आरोना फुरा फुरि 12:00 मोनफैखादों आरोना गाइसमोन ओमफ्राय मैगङा नाङाखैना आरोना गाइसमोन र' नोंथांमोन सेयार खालामनो मैगङा नांस्रायाखै आरोना गाइसमोन नै खै मुथा नांखो 20 मुथाफोर 11 मुथा सफैफिनदों आरोना नै इसां मुथा गिदिर गिदिर खानानै लांदों नै खुरि 2 मुथानि बारा मोनदों माथो थाइथामसो होबोबायनो बेफारनो मुथासेयाव थाइथामनि मैगङालाय मोजांसोनि गाइसमोन नाङा थाब गोजांनाय अफार जाबाय नालाय बेखायनो जाबांला आरोना मैगं गोथांफोरखौ माबाखौ जायो आरोना लाइ लाफाफोरखौ जायो आरो लाफाखौसो बांसिन बायो नै दाना बुथुवा खुदुना बेफोरखौसो नाङोनो आरोना ओमफ्राय बेसर लाइफोरा बारा नांबांलानो ओमफ्राय लाफाया नाङो आरोना ओमफ्राय मालाय आलु माबा माबि मैगं गोदान ओंखारबाय नालाय बेखौसो जायो मालाय गाइसमोन मैगं गोथांफोरखौ जाबांला आरोना बेखौ ओमफ्राय दा गामिनि दखानावसो फानहैसिगोन आरोना बाहाग होनानै खेबस'जोब्बाय नै